मुंख्लं दि जाब्रांनि गोसोखांथि जोलुर बादायलायनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल ओनसोलनि अन्थाइबारि गामिनि माया क्लाबनि बानजायनायाव मुंख्लं दि जाब्रां एबा दिबजती दैमारिनि गोसोखांथियाव अक्ट' 10/9/2021 निफ्राय गेदेर जोलुर बादायलायनाय होनो थागथियारि जानानै दं। मख'नो गोनांदि दिबजती दैमारिखौ नखरनि सोद्रोमाफोरा भाइटि होननानैबो गाबज्रियोमोन। गोसोखांथावना बाथ्राया बेनोदि दि जाब्रां बिथाङा बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ 1996 मायथाइनि 26 फेब्रुआरि खालाराव बुलि बावनो गोनां जादोंमोन। दिबजती दैमारिनि बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनायखौ बर' हारिया गोसोखाङोब्ला दुखुनि मोदै आरो बिखायाव दाहा जाखाङो। अरायबो हारिखौ सिबिबोनाय बिर जोहोलाव NDFB सोद्रोमा दि जाब्रां बिथांनि आगोमा जिउखौ गोसोखांनानै अन्थाइबारि माया क्लाबआ अक्ट' 10/9/2021 निफ्राय गेदेर जोलुर बादायलायनाय हाबाफारि थागथियारि खालामदों। बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनाया एरैनो थांगारनाय नङा, अरायबो गोसोखां जाथाव जानानै थागोन। जोंनि बे खेलाया बोसोरे जायो। नोंथाङा जेरै बुंदों नंगौ, बोसोरे जायो। बे खेलाखौ जोंनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जोंनि बे गामि ओनसोलाव गोग्लैसोनाय ओनसोल हिसाबै दङखाय जोंनि बे गामि ओनसोलाव थानाय जायफ्रा जोलुर गेलेग्रा बिथांमोनखौ जोङो बोखांनो थाखाय सेस्था खालामदों। बिथांमोननि गेजेराव जाहाथे बेखौ नुनानै आग्रह जायो, थारमाने आग्रह जानानै बिथांमोना जाहाथे ओंखारबोयो। मानोना फारसेथिं साननानै नायोब्ला बे समा गोबां जोंनि देरबोनाय जोहोलाव सिख्लाफ्रा ड्राग्सजों, जौजों बेबायदि बायदिसिना फेग्रा मुवा बाहायनानै गोदोसोनानै दं। जाहाथे बेफोरखौ बावगारहोनो हानाय बादि जोङो दिनै मेन उद्देश्यखौ बेखौनो लानाय जादों। बेखौ लानायनि गेजेरजोंनो जोङो दिनै बे गाबोननिफ्राय जि जागायनो गोनां फुटबल कम्पिटिसन, बे फुटबल कम्पिटिसनखौ जोङो जोंनि गोदोसोनाय गामिनि सिङाव थानाय गथ'फोरखौ बोखांनो थाखाय आरो बिसोरखौ फोजौखांनो थाखाय जोङो बे फुटबल बादायलायनायखौ होनाय जादों। आरो बे फुटबल बादायलायनाया जाहैबाय NDFBनि सासे मावथि दि जाब्रां, जायखौ जों मिथियो, बिथांनि नामाव होनाय जादों। आरो बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै NDFBनि गेजेरजों बिथाङा NDFBखौ दैदेनबोदोंमोन। नाथाय बिथाङा अबयथरा जिउ गारनानै थांबाय। दा बिथांखौ गोसोखांनायनि मुङाव दिनै बे अन्थाइबारि माया क्लाबआ बे जोलुर बादायलायनायखौ बिथांनि नामखौ गोसोखांनो थाखाय जोङो बे जोलुर बादायलायनायखौ गाबोननिफ्राय जागायजेननो सानदों। आरो बे जोलुर बादायलायनायाव गाबोननि जि जानो गोनां मोननै टीम, बे टीमा जाहैबाय चिरां दुवार भुरपार आरो NLFB। बे मोननै टीमनि गेजेरजों गाबोननि खेलाया, जोंनि बे फुटबल गेलेनाया बा जोलुर बादायलायनाया अपेनिं जागोन, बेखेवजानाय जागोन। आरो बेखौ बेखेवनाय समाव आलासि महरै नुजाफैगोन जोंनिनो 13 चिरां कनस्टिटिउसननि MCLA बि सावरायग्रा एबा अमर बसुमतारी, बिथांनि गेजेरजों जोंनि बे गाबोननि जानो गोनां जोलुर बादायलायनाय बेखेवनायखौ बेखेवनाय जागोन। आरो बेयाव जोङो कालचार हिसाबैबो जोङो लानाय जादों, कालचारेल प्रग्राम जों लानाय जादों। बे कालचारेल प्रग्रामखौ जोङो 1 बाजिनिफ्राय जागायनो सानदों। बेयाव फैगोन जाहैबाय सुदेम सना रामसियारि आरो रकेट मोसाहारि, बिथांमोननि मोसानाय एबा बिथांमोननि बेयाव उपस्थितिखौ जोङो नुनो मोनगोन। थारमाने गाबोन जोङो बेजों लोगोसे जोंनि गामि ओनसोलनि माखासे मेथाइ खनगिरिफोर दङ, बिथांमोनखौबो जोङो हांख्रायदों। बिथांमोननि मेथाइ खननाय, जोंनि मोसानाय, बेफोरखौ जोङो नुनो मोनगोन। आरो बे समा जाहैबाय 1 बाजिनिफ्राय जोङो लानाय जादों। 1 बाजिनिफ्राय गाबोन जोङो कालचारेल प्रग्रामखौ बादायलायनाय जागोन। कालचारेल प्रग्रामखौ लानाय जादों। आरो बिनि उनाव जोंनि जोलुर बादायलायनाया जाहैबाय 3 रिंगानिफ्राय जोलुर बादायलायनायखौ जोङो जागायजेननाय जागोन। जोङो बे थुम्बु खोंनायखौ थुम्बु खोंनायनि खारनानो जाहैबाय जोङो फाइनाल आरो गाबोननि जागायजेननाय बे मोननै गेमखौ जोङो
टिकेट हिसाबै लानानै जोङो गाबोन गेलेनायखौ जोङो दिन्थिनो सानदों। बे टिकेटनि बेसेना जाहैगोन सियाराव जायफ्रा जिरायगोन बिथांमोननि थाखाय 100 रां आरो जायफ्रा गाहायाव हायाव जिरायगोन बिथांमोना सियाराव जिरायनो मोननाय नङा, बिथांमोननि थाखाय 50 रां। बे मोननै थाखोखौ राननाय जादों। गाबोननि खेलाया बेबादिनो जागायजेनसिगोन आरो बिनिफ्राय जालांबाय थागोन। बे केसाव आं बेखौनो बुंगोन, जोंनि बे अन्थाइबारि माया क्लाबा गोबां पस्टारफोर होबाय, नाथाय बिनि गेजेरावबो बबेबा जायगायाव सहैयाखै जानो हागौ। बिथांमोननि थाखाय आं खावलायदों जाहैबाय जोंनि बे अन्थाइबारि माया क्लाबखौ जाहाथे नोंथांमोना सहाय होनायनि हिसाबै, सहाय बादियै जोंनि माया क्लाबखौ जौगाहोनायनि बिथोनखौ लानानै जाहाथे नोंथांमोना जोंनि बे माया क्लाबाव फैनानै गाबोननि गिबि खेब जागायजेननाय फुटबल एबा जोलुर बादायलायनायाव जाहाथे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै टिकेटखौ लानानै जोंनि बे अन्थाइबारि माया क्लाबखौ जाहाथे सहाय खालामो। बेखौनो आं जायफ्रा मिथियै बिथांमोनखौ खावलायनाय जाबाय बे मिडियानि गेजेरजों। बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे अन्थाइबारि माया क्लाबाव जानो गोनां जि फुटबल एबा जोलुर बादायलायनाय बेखौ जाफुंसार होयो, बेखौनो आं खावलायबाय।